आं जखन 2016 भिलेज कमिटी हिरापुर जखन मनिंद खालायमान जागावा आं पास जोंका पास मान पूरा भिलेज कमिटी चालू का 5 बছর सालमान परब जों जखन 18 विधानसभा इलेक्शन मूवमेंट जों एकनि चिन पार्टी आईपीएफ मूवमेंट ताम सानलायमेन जों जखन सायमान सारा तिब्राबासी तिब्रालेनि डिमांड न जे सानैनाय जिसिनि तिब्रा सारनो परै खलायका कारण चिनी ताजों रविन्द्र बाबू चिनी डिविजनल सेक्रेटारि साइथामोन अकग्न ताम नंकांके जों ठीक न पाहाड़ अंचल किन्तु त्रिपुरानि मुभमेंट कक साफाय चिनी अकरार चिनी नेटार हाई लेवल जारा नेटा टक टंनाय कारण जों आबन ग्राम अंचल किमी साइथाङा किन्तु बा नि गुबुन जागाव जे नांनो जागाव बुकरा जागिया आबन बागै जों खामि ठीक जाक आबन बागै जों जखनते 2000 जखनते चिनी एडीसी इलेक्शन गि फैयो आ समय हंकिनो 2021 जखन चिनी एडीसी इलेक्शन आ समय हंकिन जों तामुखा जों चिनी बुबाग्रा नि नेतृत्व जों मानखा बाय ग्रेटर त्रिपुरानि तैनाय त्रिपुरा मक्ता हानाय जखन संगठन हंखा गग बुनिताबो वान संमा जतन चाबनाय जतन नायकलनाय ताइ जों अजागव कसम कुफुर गोख्रां केब निनो केब केबेंलाय लिया जों अबन खामसानि मारिवो वान सुगन दिनै आं अजागो यापिरिसेव आनी चिनिमुंगा आनी बुं अर्जुन देवबर्मा आं एक्स चेयरमैन हिरापुर एडीसी भिलेजनि ताई सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटीनि मेम्बार तिनी हिरापुर एडीसी भिलेजा 17 नं पेकजला जन्मजन्मनि आन्दार जे तिनी आरो कायसा जॉइनिंग प्रोग्राम बिसिंथै सिनमानखा अबनि बागै अ आमचाइनि जारासिनि तिप्रा माथानि जत लिडार अपनो लेखे खाकाहां खमजाक मुयाफारा बंनि नेतृत्वे और कक सालायै जे पेकजला जन्मजयनगर आन्दारनि बिसेसै जे आगि आईपीएफ ति खाइ दंनाय आईपीएफ तिनि जत डिविजननि जे लिडार ब्रक याकारै तिप्रा माथाव हापायका ताइ बनि बिसिंथै जों मानखा चिनर जे अ भिलेजनि सिनि हिरापुर भिलेजनि चेयरमैन बरम गोनां अर्जुन देवब्रमा ताइ चिनी पेकजला जन्मजयनगर आईपीएफ टी डिविजन सेक्रेटारि बरम गोनां रविन्द्र देवब्रमा ताइ लिडार अब हाइके जत लिडार बरक तिनि त्रिपुरा मथा हापायका बनि बागै आं अब हाइकेनो बरकनो बेलायके हामबाय मारो जों महाराष्ट्रनि नेतृत्वे जों कुनु दिन उल सकां अब हाइके जों नायगला अबन बागै जारा जे आमचे सिनि त्रिपुरा मथा लिडार दंनाय र नरबो बरकनो खाबाय मा लामसनाय खाबो मा ना हाबनाय नों उल सकांनि बनना हायवै जों बुजि थिने वान चलाय थिने अनेक किसु प्रब्लेम दंनि मानो फाइताने थांताने लेरिनो मानो फाइबना जों तिनि फाइब्र जों जतनो थानसासे नांगो तिनि नि नरकनि अ मीडिया कक ब्रक चैनल नि बिसिं जत त्रिपुरा सरकनो आं अबो कगनो मसो जों जत मीडिया चैनल नि बिसिं तै जों डेली नि कबगलाय दङ जागा जागा नुहुरिन दङ ताइ जों जुदि 2026 नि सिगां जुदि जों त्रिपुरा सरक थानसा बाक्साङै माइया हांखाय सिनि 2026 जे समय सिनि आदम सुमारि हायखो लुगनो नाङोना आफर सिनि बलाय के कतर प्रब्लेम फाइमनो आबन बगे अबनि सिगांनो जों जत त्रिपुरा सरक थानसा बाक्सा एकता हाङै जों थांना नांगौ अब हायकेना तिनिनो मेसेज नङ तिने हायके जत सारा त्रिपुरा सरक तिने आंखाय आगी आईपीएफ तिनी राज्य कमिटिनि सदस्य ताइ डिविजननि सेक्रेटारि दंमानि तांफां दंमानि तिनी जे महाराजानि चिनि बोबाग्रानि थांचाव हायकाबा जों आगि जतना जायनि जा पार्टी खायलायो हायफानो बनि जे नाहारमु हायकाबा आईपीएफ तिनी नाहारमु तिप्रालेन हायफानो बनि बो महाराजानि नाहारमु तिप्रालेन ग्रेटर तिप्रालेन एकय डिमान्ड हायफानो जों जे आगि आईपीएफ ति खाय दंमानि आ जागाव बेलाय बेसिरभाग व्यक्तिगत राजनीतिक ताइ पारिबारिक राजनीतिक थांखा आबनि बागै बेलाय जों आ जागाव आंथ' बारानि थेके हिम फाइमानि ताबखौ जरा कोनो एचिभमेन्ट नुगिया खालायमान मानि नुगिया आबनि बागै बोखा थैखिया जे आ जागा दंखांखाय जों बुबाग्रानो लगेरियाखै अ जे त्रिपुरालेण्ड मानि ग्रेटर त्रिपुरालेण्ड जे आलादा राज्य स्टेट हुट खायनायनि बागै जे हिमलाय दंलायमोन कोनो दिनो फनो सम्भव बियाइमांगो फन नुगमाया आबनि बागै ताबुक महाराजा जेहेतु बकस्त खाय दङबा चिनि त्रिपुरा सरंनो थांसा खायनायनि बागै ओमफ्राय जों चिनि पारारक जत अ जि चिनि पाराव जत चिनि एलाका बासिरक जों वान सुका कारण हकै जों प्रथम थानसा हांपानो
পরিবার থাংচা হাঙ্কাছে পাড়া থাংচাঙ্গো পাড়া থাংচা হাঙ্কাছে এলাকা থাংচাঙ্গো এলাকা থাংচা হাঙ্কাছে সমগ্র নিনি তামনাই ব্লক থাংচাंनाय डिस्ट्रिक्ट थांचा